सिगाङावनो जोंनि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनसै। आं आंनि न'खराव जानाय समस्याफोरखौ टेस्टिमनि होनो थाखाय आं आखायाव लादों। आं आंनि न'खराव गोबां समस्याफोरजों बुंफबनानै समस्याफोरनि गेजेरजों दिनै जानानै थांबाय। दिनै आंनि फिसाइया जोंखौ आंनि फिसाफोरखौ गारनानै गुबुन जायगायाव दंहैयोमोन। जोङो थाखा फैसा हरा लाबा जोंखौ खबर लाया लाबा बियो बोसोरसेनि बारा गुबुन जायगायाव थाहैदोंमोन। नाथाय जों बे बिफाखौ दिनै आंनि फिसाइखौ मोननो थाखाय आं गोबां सिन्थाफोरजों आं थानाङोमोन। दिनै आं आंनि फिसाइखौ मोनफिननो थाखाय आं माबोरै आं आंनि फिसाइखौ लाबोफिननो हागोन, माबोरै आं आंनि फिसाइखौ मोनफिनगोन साननानै आं गोबांथार सिन्था खालामबायमोन। आं बेबायदिनो मोनफिनथों होननानै आं फोथायनानै दिनै आदै दिपेनाव आं आर'ज खालायहरोमोन, आदै आंनि थाखाय आर'ज खालामना होदो होननानै। आदैया जेब्लानो आं खावलायहरो अब्लानो आंनि थाखाय आर'ज खालामनानै होयोमोन, आंखौ बुजायहरोमोन। गोबां खस्थ' लानानै आदैया इसोरनाव बिनानै होबाय आरो आं दिनै आदैनि आर'जनि गेजेरजों आं आंनि फिसाइखौ मोननो हाबाय। आं बेनि थाखाय आदैखौ, आफा इसोरखौ आरो आदैखौ आं हाजासे हामबाय होनसै। आरो आं दिनै गोबां लोरबां देहाखौ लानानै, गांनाय उखैनायफोरखौ लानानैब्लाबो आं इसोरनियाव फास्टिं थायोमोन, इसोरनाव आं आर'ज खालामबाय थायोमोन। दिनै बे बिथाइखौ आं दिनै मोननो हादोंमोन। आरो आं फोथायारिफोर बेक्तिफोरनावबो आं आर'ज खालामहरोमोन आंनि फिसाइनि थाखाय। आं उन्दुनायनि सिगां साथाम साब्रै बेक्तिफोरजों आं आर'ज खालामजानानैसो आं उन्दुनो हायोमोन। आंहा जानाय लोंनाय गैया, उन्दुनाय जेबो आंनियाव गैलियामोन। नाथाय अब्लाबो इसोरा बे गासैबो समस्या जेंनाफोरनिफ्राय बासायनानै आरो आंखौ गोथां देहा होनानै दिनै आंखौ मोजां दोनबाय आरो आंनि फिसाइखौ मोजाङैनो मोजां न'खराव लाबोफिनबाय। आं बेनि थाखाय आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनसै। दिनै आं फास्टिंनि गेजेरजों, आर'जनि गेजेरजों दिनै आं आंनि फिसाइखौ मोनफिननो हाबाय। दिनै जेसेबां खस्थ' लाबाय आंनि आदैया आंनि फिसाइनि थाखाय, आंनि न'खरनि थाखाय, बेनि थाखाय आं आदैखौ हाजासे हाजासे हामबाय होनसै आदै। आरो आं इसोरनाव रिकुवेस्ट खालामबावो दिनै आंनि फिसाइनि सायाव आरोबाव आंनि न'खरनि सायाव बेबायदि समस्याफ्रा जेंनाफ्रा आरोबाव दा लाबोबावथोंसै, जेन' इसोरा बेफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव दोननो हायो। आरो जोङो बे संसाराव जेसेबांसिम थांना थागोन एसेबांसिम जोङो अरायबो न'खराव अनज्लायनानै जों हौवा हिन्जाव मिलायनानै जोंनि न'खरखौ जों मोजां खांलाङो आरो फिसाफोरखौ फेदेरलांनो हानायनि जोङो इसोरा आशिर्बादबो होबावथोंसै। बेनो आंनि।